Langma katalnai tangnai joto lukurokno puila lamsogo chini o channel no nirokno jeng tini phai sokpaijak chini agini edisi ni em kacham borom ganang Robijoy Jomatia sarni nogo jeng tini bobai srapsa jorate kok sai nai leona tini chini o tipra haoni je পরিস্থিতি রাজনীতিনি পরিস্থিতি যেতি প্রাহাও যে চিনি দফানি সামং তাং তংনাই রংনি সামং হমু রনতি जों किसी सुख जरा बरक बबाय तिनि जों कक साइना लेनाय निरक जों बाय तंदि जों बबाय तिनि स्रापसाक जरा ति कक साइना लेनाय पुइलाव चिनि सारनो चिनि चेनेल लामसो ang joto nono hambairo we khulumung yafaru tak borok ano kok sungmani bisinti ang je mama jora tei sanai jaga saya tangko banakadi engkene rangma katal channel sono joto no khulumung yafaru meleka majara puilawo bahai tong amusi sagra de sal keduma malaya tini malay ni baik hai kaha kereng no tongo tamake boyos ro bung thanglang ba solelia hege tagni ro kaisa ko ano sungani phaima ba ang bono no kisa je suk ma jora tei sawani hi khago kisa saboina ge hane bang ta chini Tripura রাজ্য এমন ভাবে সমস্যাও কলাই তংখা কিন্তু লেখা করং রলে মোটামুটি আগে হাইলেং লিয়া বাং থাং ফিমানি নো করং রংকে করং নো তরজাক তংলাইখা ও করং নো তরজাক তংলাইহিকা কংসুং করং নো নাবনাঙ্গো गा करं नो तरजाक तंलाय माने बिसिंतियो नो जे नु खताबाव जे Tripura len सानाय बाय ग्रेट Tripura सानाय रबाय बरो एकय साबजेक्ट सावानि थांखे सावान थांखे एकय साबजेक्ट तमाने हके खरौसाके बा खरौसानि सामुंगो के बा कैपिटल लेटार ओंखा खरौसानि सामुंगो के बा स्मॉल लेटार ओंखा किन्तु ग्रेट Tripura मायबु चिनि तित्रा अब पाहाड़ी हांख्रायनि बाङैनो Tripura len माङैबु चिनि Tripura ni hankrai mungno joto omhaike wansolaini nango hani bangai sung tabo ang je poribesh je poristiti go nukmani bisingo hongke sini netaro onek kisu gonogul kok banglai thanglai mani kaplai bo kahaku bo hayaku bo kurungku bo ringyaku haike salai mani bisingo sung belaine sutu chalai tongmani chalai tongkha hani magai ani wansogui ai kobog mungburoka kobo mungbu kalai hani bangai u jinis rauno sung wasok layagai joto no sung je ancholik dol Tripura ni motha o je ancholik dol phainai ro boro joto kaha kereng khalai thasa khalai netrito khailai le ha khalai belai chini bukung bararo nun bangai ham khlai mung teibu daiti ma thognai success ngai hi ang asa khalai ta dar orok ang kisa sungnan musugan ning tai chiprason greater Tripura len by Tripura len boro capital letter by small letter uma haisi borok same si ele s hyphen capital by sujaka tai small by sujaka haya deba ke hai jara hai ne boro wan sogina borok thansangai thangnai ta mas kaisa de kakaya thangnayo borok Delhi o borok mo thangka Delhi o borok आन्दोलन खायनान थांखा बरक डिमान्ड खायनान थांखा के दिल्ली कथालायबो बरक खलायलायका काहाम खलायलायका पियाबा आरो बरक थांचा खलाय खातम खाजा नुखा पियाबा ताबु जे नुगुइ तंमाने जों निउस रगो जों नुगुइ तंमाने जागा जागा बरक ग्रेटर Tripura लायनि प्रचार खालिमान जागा रगो जों नुगुइ तंमान रगो गांके जों अरा खाथैमान हाय जनसाधारणनि फाइसिंगो नुगजाक माने के उमहा जे बरा आरो एकैसि दाबि बरक थानसासि हनाय बरक आरो खातुम खाजाga थां फाइले मानसि बसि नगो फाइमाले नवा हनसिना ओ हाव फाइमाले बरा खरकसे ताइ खरकसना सि सिल सावै हामया सालाय दंलाय बिउका आयांले थांचा मांगलायनाय थांचां लायखा नै फुनु लायखा ताबु नगो फाइमाला नखलावा फाइमाला बरा ओ मागे खरकसे ताइ खरकसना सिल सालाय हामया सालाय दंगा के बाहायके थांचावा फाइनाय o kog ang tempro sai thangkable tamani homala omo hongkene koto kaha
आं काहाखौ हे सायलायमानिगो थां दंहा जों त्रिपुरा रायजोनो जोंनि जनसाधारन नागरिकरनो जों जतन खालायबरनि जे मानथाय जे सक्थाय दंमानि जोंनि अधिकार दंमोन जों पूर्ण खालायना लायसिनाय उ चिन्ता दारागो सावलिया आरंगे दिगिरिगो सावलिया आं गोरोंखौ आं रोङियाखौ अमहाय खालायो जोंनि नेतृत्वआव माने बेखा खामो सगलाय दंमानि बाङैनो आं कबाव मुंराव जे हायया जे कुनु किसु खालायलायलांथों जों थासाखैनो खालायलाया नांनाय थासा एकता हांखलाय जेकुनु नेशनल पार्टी फाइले हांखलाय निरक थासा दंखाय निराव न रयाखै त्रिपुरा रायजोआव के क्षमता आसकमाया किन्तु गणतान्त्रिक देश जों बुथ बायनो पासङै जों क्षमताआव माथांनाय हेके जों अमायके साक बाय साक जदि अरनियनो सावानि थांलायला हांखे तमाहि सासिनाय साक बाय साक अमायके कक बांलाय दं हांखे सिनि बुसकांगो तेबो सुथु जानाय लामा दिगि थां दंगा आरो बै गोबां माने सुजुग नाय तमाने हमला चिनि बर' रगबता मन परजायाव सौका ता इंराजी कक मा सामानंखौ सिते जों जागसिगो कक बरक नंखे उ कक न साफासि उ कक बरक बाय सामानि कक न जदि कक बरक बाय साये इंराजी बाय साके इन्टारेस्ट जाकु थांबायला इन्टारेस्ट जाकु तामाने हमले सोरोंमानि जरा एबं रों सामानि जरा ओङै अमहायलाय दंखाय पलिटिकेल बबो हाय ओं दंखा एखे बनो हाय तांलायदि हाय ओंखे जाया हाय ओंलाके जोंते लुथुय थानाय जोंते नस दंनाय तमाके जों गोरोंनो नांगो सिनि जाग नेता दंनाय रौ जेमन अनिमेश हुन्दी जेमन मेरबा कुमार हुन्दी जतता शिक्षित बरक अरनिय चिनि आरो ता पलिटिकेल जोंहा जों बेलाय बरनो हामबाय मायाफोर ताने मले गोरोंबो नांगो गोरों करै इंगे जों सिया रोङिया बरक सिमाया लेखा रोङियाराव न चाकरि रदि बरक चाकरि चालक माया दानि हमले रोङियानि न चालक माया गोरों न रदि बने आरो कलायसा बुजिका दे सेै तद्रुप पलिटिकल बेलायाव बहाय नों दंहा ताबो आधुनिक जुगाव हानि मा जों गोरों दं न कुनु दिनाय ताखलायलिदि गोरों दं न जों सम्मान रनांनाय गोरों बायनो जों रखा मांनाय हेके गोरों रगबो एमु हायके जे वानसवानि नांनाय जों सिनि दफानो बम हायके जों जतन खालायनि नांनाय जों बम हायके जों बरनो जतन खायनि दरकार दं उ जिनिस न नायतुगु नेतारावबो सोरोङानि नांनाय हायके एकता न अंलायनि नांनाय जेमन ताबो मेम्बार कुमारसरनो अनेक बरक समालोचना खालाय ने आले मेम्बार कुमारसरनो समालोचना खाया बरक तंगैनो थांनाय 25 बोसोर जाबत मिजोरामनि शरणार्थी 35 लाख रियां किन्तु सीपीएम सरकार गरीब सरकार बेलाय बिख्रानि सरकार बो हाइन साइ थाङो 25 बोसोर 35 बोसोरके साइ थाङो किन्तु 35,000 शरणार्थी ए कान्चनपुरक दंफायमानि बरकनि बाङै गोरैनि सरकारसि गोरै दरद सरकारसि ओंखालायबा किसाला साइ थाङा नांब्ले बुको आंबो बरनो थाइसासा सामा खदाया हेके ताक बरकनि गुन गानोनो 35,000 बरक रियां शरणार्थी त्रिपुराव बरनो नागरिक हिसाबै जों गसै नासिनाय हुरखा हेके बर मेम्बार कुमारसरनि कि गुन करि देबा नोंखो खायमा खामोंबा 5 बोसोर न खुंसासे ताङै पाइरो श्रामाया बरक खलायखा हेके हाथाय कुसुक लंत्राय बैसा जि व्यवसा खाय दमै खाबर लंत्राय पाहार हे किन्तु बनो मुख्यमंत्री न बरक जे कोनो पलिसि बेसि सिखिरिमा हायरे रे फांखा बा जे कोनो परिवेश तलां बनो गसे रखा हाथाय कतु खलायखा आग बरमुरा न हाका ताक बिमान गाथि न बहायनो हयबो हयसे बायदो लाई थांखा कदोंमा ताक बनो सिकिउरिटी मारका बेरि बिक्रम एयारपोर्ट हे हाका ताक नेशनल आन्तर्जातिक बो थों जागागो उबो मुंसाउला आमेरिका बुसाव रासिया बुसाव पृथ्वीर जतता कान्ट्री दं जत सिला हेके उ गुनरौल साब हाय कलायसा दे तमा बनगो तंगै दे चारो मानाय तमा बतिरौनो हेके जों गोरों रौनो गुन मा खालायनाय अरनिय फनाले पैसा साकराखबो फनाला हायसे बहि तांलायदि सिनि कक सावानि थाङा ता अर कायसा कक साथाय कलायका धर्मनि कक न मा साहनाय आफा धर्मनि कक या नुकमानि एवं जे परेगै सि नुकमानि न मासागो आगे
जात्रा पुष्टव सुजाक नुकमानियो नुखा जे माइनाखे मुसुनो कापाइता थुदि ए अर्थ तामा जे तांनायनो जानाय बनो कापाइता थुदि होनो हेके ओमहाय किसिसा ओमहाय कौरौनो तैयै सिनि सारा त्रिपुरानि पाहारिराव বিভিন্ন রকম খালায়ে বখানো চঞ্চলতা খালায়ে অরवाइसा ओंगानि बुता थांदि कायसागोनो तंलायनाय नेतारोबो कायसानो बुथुंलायथों बगिरेट त्रिपुराफो बले माने लेन त्रिपुराफो ब एनआरसीफो एनआरसीबो नांगो तानले पाताल कैनानि आन्दोलनबो जों ता समर्थन खायमियानायबा जों मा खालायनाय हागे लेन ग्रेट त्रिपुरा बनो जों समर्थन मा खालायनाय हागे त्रिपुरा लेननो जों समर्थन मा खालायनाय हागे निराव नेतासे बाग जागलाय दङ हागे आं लेन त्रिपुरानो सि समर्थन मा खायसना बा ग्रेट कराय थां हानामले हा एनआरसी नो सि समर्थन खाय दंगबा लेन सब अब त्रिपुरा लेन बो कराय थां हा ग्रेट त्रिपुरा बो कराय थां हागा आनि थानियो ग्रेट त्रिपुरा बो तिकि दङ नांनाय त्रिपुरा लेन बो तिकि दङ नांनाय एनआरसी बो तिकि दङ नांनाय हेगालाय जों ता मांलायसिनाय जतो नेतानो बुथुवा नांसिनाय हेगाय जेतो नेता बुथु त्रिपुरा रायजोआव फायलांखा जतोय नेशनल बख्रम काप्लार फाइबानो जोंनो लगे नायाखे कोनो समय गणतान्त्रिक पद्धतिगो सिदो आजौ क्षमता प्रयोग खायमेया हेगा ताहि चिनि नेतारो बले खाजतो मुतामुति जोंबा आंबा ता हायरो गारि नगो बलं बिसिराव नक थां दंजा जागे साइजुं जुंगै आफानो बेलाय बखा कुवार बायमा दंले तानि नेतारोले गोरों बराव रक्सिजाक नुकजारोले तानि हायंलाय दंखाबा हाय तांलाय जादि अमंखे जों चायांनाय जोंनोहाय गोबांबा अंकुलावसलाय थांफैनाय अमनो ताबो थांचांनानै नांगौ अमनो ताबो बुबाग्राबो जतनो रिंगि कोयै दंगो जे थांचामांलायनाय ग्रेटर त्रिपुरा लेन्ड साननानै बागै इके बर अमहाय कोयमुंगो थांनाय जों नुखा घटना कायसा गते माने कुमलंगो ता एनआरसी साननाय रक ताबो मैडम पाताल किनाने बदल रक टिपिएफ बरक जे सानलाय थानो आरो बुलाय तगलायबो आंलायखा अब सारनो मखना खाना खानाखा अम हाइजाराव तनि राजा नाकार सानानि थांथानियो तनि दंखाक सबरा रक ओंखा ओंलायखा इनके अमनतै निनि तमाचने कक सामु तमा अमो ए उतैफ्रो आं कक साइ थांमानि अमनो फाइला बनो तैसा रोब्रय मासासिनाय आं जदि उ पाताल कैनानो हाजागै पाताल कैनाबो हानो राजाबो हानो मेबार कुमासंबो हागो हेगे बरक जदि आलाक आलका ओंलाय दं हाके आं तो खरकसा व्यक्तिसिबले खरकसानो जां समर्थन मा खालायसिनाय हेगे उ गोथानि सालायमानियो गोथा दल आं सानो समर्थन खायसिनाय बुटफोर हेगा आं एनआरसी फा आंग्रा लाखि बनो ललांकाबा ग्रेट त्रिपुरा बा करायथों हानामले हाय त्रिपुरा लेन बो करायथों हानामले हाय नै बाङै उ त्रिपुरा लेन बो आं कायसा समर्थन खायमा जागा त्रिपुरा लेन बो तिकि दङ नांनाय एनआरसी बो दङ नांनाय ग्रेटा त्रिपुरा बो दङ नांनाय हेगलायसे जों पर थावनो जों समर्थन खायमानि कालायसिनाय गो नेतारो बागा बागि इंमानि न जों बेलाय गिरिमा सोंसां दंखया देबा हानि बाङै हायतां लायदि हानि राजाबो साखाबले कय एक दिन आगो आं राजनीति खालायनाय दंनाय आफानो आं हायखे चलेया माने गै चले लाया नांनाय हाय हुइ थांखाबले हेका बक बेलाय नांमानि कक साइ थांला र आं पलिटिकल न दामु जाया हाय एका पलिटिकल खालाया फा याखाय दंनाय था आं तो त्रिपुरा बरो खूब कष्टआव दंलाय जाला अम हायखे अम बिपद कलायरै कलां थां जाला बनो उदार दे खालायलाय मानो त्रिपुरा जत मथा बराव बाय खालायै बुथुंलायै जे दिल्लीगो सालायानि दाबि खालायलायानि जों सिन्ता नालायै आदाय देखायना मानो उतुयै सितबो बुता अमं दंफायब्ले त्रिपुरा मथाराव हिं दंफाय जाब्ले हेगलाय जों उ जिनिसनो जों नेताराव बुजिया नांसिनाय सागनो कटर ताखा खालायदि सागनो बेलाय स्मार्ट हि ताखा खादि जनगण बायसे स्मार्ट नाय किन्तु परासुनाले सायसुंनो स्मार्ट मानो सोलोंना मानो ता किन्तु गियानो सोलोंमाया
হানি বাঙে নং হনো জ্ঞান খে লগ্ন পড়াশোনা কে কাইসা দিগরে ন 10 বার পরীক্ষা রইবা পাস খাইমান বুঝি গেলে কিন্তু 10 বার রইবা ন পরীক্ষা পাস খাইমান হগে হানি বাঙে তা কিন্তু এই আধুনিক জিরো লেখা করি চলেয়া লেখাবো দাম কত দাম কবাং মান হানি বাঙে উ নেতারাও ন অমাহাই চঞ্চল খাই বড় কিসা ত্রিপুরাও বড় কিসিসা जोंथ' संख्यालघु बर' बोले उ संख्यालघु बर' ना एकताबद्ध खालायो जेकुनु संख्यागरिष्ठ व्यक्तिराव नेशनल बर' फाइले हाके संख्यालघु बर'नि जे दल पार्टी खालाय तंमानि उ दल रौनो बर' जेखेफाने हेलाम ना फायासा त्रिपुरा रायजोआव आश्रय मा फाया क्षमता नामाया आंना दै हानि बाङै आंनि उ राजनीतिक खालायनाय नेता बर्गरनो जतनो आं हामबाय आफारो माने हमाले जों एकता आंलायानि नाङो नेर अर हाके तांलायदि अरं हाके जों जदि पाताल खैनानो हाजार थाइखे कायसा सिंसिनाय ग्रेड काक थांनायला त्रिपुरा लेनबो काक थांनायला हाके आं मेबार कुमानो समर्थन खायला के ग्रेड काक थांफिनाय एनआरसी काक थांफियोनाय हाके उ जिनिस रले नेतारगले वासक नाय चलेया देबा हानि बाङै जों बेलाय वासक चलेलाय थाय बेलाय चिन्ता खालायो सागनो कतर खाकालायाखै जिनि सासराव सागो नेता आंलाके सेवाकारिसै मा आंनाय बुझिगादे तानि माले जे नेता बो सेवाकारिसै मा आंनाय बो दासै मा आंनाय एके ताबुनि नेतारावनि बिसिंगा सेवाकारिनि पिक्चर दनो सेवाकारिनि पिक्चर नुक या देहुनाय नुक माने देहुनाय हानि बाङै त कक बांलाय ब्ले ने उ सेवाकारि निओ थांलायानि सेकां तानि कक बांलाय अर्थात बरक सिगमानि सया अरनिओ नु बांब्ले हानि बाङै नेता हंखे बो सेवाकारिसै मांनाय हाके नेता अंखलाय बो पैला बरकनि बखानो बखाओ जतनि बखाओ हागै मा तंनाय हाके बो नेता नेता बा हानि मसागले नेता रावबा कुनु सागनि बाङै याबले कुनु मन्त्री निजे दरखास्त सय खालाय सेंसन खालायना माबा बो किन्तु जनगण जनसाधारणनि बांलाय खायमानो बनि नि व्यक्तिगत बोले दरखास्त गो आनो आं 2 लाख रां नाग्रानि सय खालाय दरखास्त सेंसन खायना माया उ अर्थ तामा उ अर्थ तमाबो हेके नेता रावले बनो सिया देबा नेता रावबा मन्त्री राव बुंबाय जागले हेके ता बनले बरक सिया देबो हेके बनो पुले मासिग्रा नाय त्रिपुरा रायजोनि ए संख्यालघु बर' किसि सानो थोंगानि ता नायलायदि ता बागलायदि बुथु कुंलायदि बुथु उंखलायनो नों सुगिया बर'फोरनो बेलायनो कत रोंनाय नों सुगिया सिया बर'फोरनो गोबां मा सिनाय जे नुगिया बर'क बो गोबां मा नुगनाय हंके जों एकता ओं तंलायले हांखलाय सिसिनि जत दाबि दावा हा सामों तांलाय मा बिसिङावबा अमदे साकुंनो जाया बिसिङावबा अमदे साकुंनो हाके जों मा खाकालाय हायनो मा ग्रेट त्रिपुरा बो फायो त्रिपुरा लेन बो फायो एनआरसी बो फायो उ नायलाय माने बिसिङो बो मा खा हाके साकुंना हि मोखा खाका हेके बते खरसे खलायका हे अमनो त्रिपुरा खागै जों स्टेट आलादा खायके जों साकुं सिनाय उ एडिसी ते म सिक्सिडुल बाय जों चलेलिया हेके ते खरसे साफिका ए टेरिटरी काउन्सिल खलायके चलेनाय वासाव लायमाने बिसिनि ति त फाइबले हेके उ वासाव लायमाने न जों तमाखे नयना रोंनाय माले बुथु मांनाय बुथु उंलांलाय जों संख्या लघु फानो संख्या गरिष्ठ व्यक्तिराव जोंनो मा नानाय जोंनो नालागे जों जदि लगेगो तंलाके चिनि मानैनो नस्त खालायरिया जों हे हा तानि बनो नोंहाय खेया नायबो हिमफाले कासनायब्ले ए उसुक जराव टिकि तंलायनि गणतान्त्रिक पद्धतिखौ जों मा तंसिनाय हायके त्रिपुरा रायजो राव खांलिया आबु जे उरुमुरु नुकजाक तंमाने जे कथालाय मैयां तंमाने आबु जनसाधारणनि चाया दें ना ना नेतारनि चाया मेन के नंबो सानानो नेता नियो चाया हुमाया जनसाधारणबो चाया हुमाया मो किन्तु चायाके बायनोनो चाया बायनोनो चाया मनो मागोसे नाय तमाने आं तेंप्रो साइ थांजाक कक बरक बाय सामानके माने आसक दा माने दामं जाया इंराजी बाय साके बापरि बेलाय दरो क हाइन खाकाल उ अर्थ न अर हाइनि बाङै त्रिपुरा नि नागरिक रकबो जनसाधारण रकबो एकता ओं तंफानो उ
पाताल किनारा थांगानि फ्राको दुर्बल नाय दं पाताल किनारा दुर्बल या बरो के राजानि आरो दुर्बल फिलाइं दं के तै जनसाधारण बाबुल तो या नै बो जनसाधारण कबां मा बुल खलाय दं जनसाधारण बुल कबां मा खाय दं माने बांगो नेतारबो चिन्ताधारा आलादा आलादा के गरबि दं थांबाय बुजिगा दे जेखाने सन आन्दोलन जेखाने मिছিল खलायमा जागा बुलायै जे दल पाइनाय उ नेता बेलाय अहंकार थं बनो तो नों मुवा सावनामले जे चेनाय बकिसा ने नरय थां जे कपलाय तावलाय आं तावलायखा आफाला आं ताव जागला हगा आनि नेता रंके किसा दुरबल थांनाय हगा आं तावगुइ रहमानाय ब कपलाय मांनायला बनि नेता आ हायो तैबो खायदि हिंसि हुनाय हगा अमो हाय इंलाय तंमानि बिसिङावनो पाब्लिक बु उरु मुरु उं तंगु नेता बु उरु मुरु उं तंगु हगा जों उरु मुरु उं याजार खलायैनो जों माति गिलायनाय सांनि सांनो मा गसेनाय बुल खलायला जों बुलुङा आनो जाया तंगु मन जाय जों जों बनो जतनो थुंनो नाकालायैनो जों बुथुंलाय नांनाय हांमा साकाब्ला तेमरो मेम्बार को माने उ को नै रिपिट खलायमा हायखलायो बर हमबा ता गुन करिने बा 5 বছর नाव खुंसासि तां पाइरो माया बर अनेक किसु खलाय रला तै इया नै बा बनबो साबिका चागो नंगो बा पैसा साकरा नंगरा हुंलायो बनबो सास्र दिक दिया साका माइनाखे कापाइता थुदि मुसुगनो तांनाय बरं मासागो बनो हायका ता हुंलायदि हायके हुंलाय नि थांलागे नि बखासि सया नों जे बनो समर्थन खायमे yang थानाय कोनो समय हाय तांलायदि हानि मा कक दंगु नु खुंचालावानि थांथानियो नु खुंनो चालावै गार्जेन ngै नु खुंचालावै बसाबुतै पालाय माने कोनो समय बुफा धन्यबाद माया पाइमाया bo bufani kortoy bo basi samang tangi busa putiro no torogui palogui busa buhi busa no kung khlai maro nai henge ujini to sung silaya nang nai ble hani bangoi ani Tripura rajyoni nagorik songram ni takuro ang to political to khlai lianu buraro burazal hasu busuk thajaya ba bo ano suk jagei tabo oroniyo ama rangma katal songbo phai phai ano prai somai प्रश्न खलाइमा बा उ कौरक सालाइमा नि जागाराव किसा मिसा सायाराव कबां मा फानो तंगै मानो आफानो निरावनि थाने आं नाकार सांगो हके तमानि हमाले फाइ उ परिबेश तंमानि बा त्रिपुरा राज्यनि जे सिसि सन्नुक तंखासों हके न सायाइ बुयाव यां तंखा जे सीमा जरातै बा साखलाय नंबो माखे बबु सिखे टेक्सा देसों बसगांगराव आन्दोलन खलायलायाराव तैबो आन्दोलन खलायने बखा कथारबाय खलायलाय मानो उ जिनो ना वासाव होइनो आंथिनि रागमा कताल चेनेलो उ कक सारावानि सुजुग्रमा मंग बरनो बु हामबाय याफारो हका आं बेलाय बरौ रक त्रिपुरा राज्यनि पाहारि रक तला कलाय तंनाय बा कुसुओ तंनाय रनबो बेलाय खाबाय खुबाय हामबाय याफारो तानि हमले सिनि अमो हाय जरां तमु आनि नेतारावनो आं मा होनो मा कबगु तमानि हमले आं कुनु अरो लासि लायजां नाय ग्रुइ जों नेता हंगलानि सेवाकारी सिमांनाय हेगे जनसाधारण बाहायनो हाया हुलायानि ओ थांलाया मा थांलाया जों बाहायके रखां तंसिनाय उजिनिसो जों मा बुजिनाय हानि बागै वाजिराव कोनो समयनो दरखास्त साहाय्य सुयै दरखास्त सुयै रांनानि साहाय्य नानि बा वाजिरावनो नुगिया आफा बरक सरकारनो हाय रोइना दंगु हानि बागैनो बर उन्नत बुंगु वाजिरावनो कोनो समय दरखास्त सुयै निउक्लियर बाजेट नानि थांमाने नुखाबा मासा माया बर उल्टा टैक्स हिरोइ दं बर आफा बर सरकारनो हाया हुया बसि गागसभानि प्रधान से बर बुसे सम्मान रदों जों उ मुख्यमंत्री आई त्रिपुरा राज्यनि मंत्री इंतलसा जों बरक सिक सम्मान माया उ साधारण चेयरमैन सिकसा सम्मान माया जोंनो सम्मान रसा सिरिं याखो सिनि जनसाधारण र हेकाबा तमानो रोंसि हाय उ बैसाय थांमानो सि खनागै रोंलांनि दे हाय फो हा फना बाहाय चाकरा मार आं कुटि कुटि सिनाय देहाको माहाय हुमानो के ना खनाय थांला हेकाबा नि आरो बखा हायां थांला हानि बागै उ बिसिनो बुसिना लांनाय जे हानि बागै जतनो न आं कबगु अर हालाया हाया कोसिग्रै जों हाया बायबो तुइदुल मातनाय काहा बायबो तुइदुल मातनाय हेकेनो नेताराबो हायनि मांनाय जे आनि दल हिमा हलाया त्रिपुरा राज्यनि जे नागरिक तनाय बथुम आनिनो हायसो माहनाय हेके जों लेखा गोरों ब लेखा गोरोंनि बां फारै गरिबि तंका
ให้ตามเลยซึ่งเลขาโน่นซึ่งดามาอะไรในตาบอกเกียนที่กิทางานอังราเลียเลขาตองแค่เกียนคือกุผ้าตุยดุลตรงให้ในบางเอ้ยซึ่งอาศัยอุรุมุรุงลายก็อันนี้เนี่ยตาเราโน้มอังโจตัวน้องกอบใครเยอะกอบมึงเรากูอรนี้คุณลาสิเลยจะไหนเดี๋ยวกระไรสิเนี่ยหาอะไรนี่บางตัวโจตัวนึงจะสุกมาจอดที่ชาลายมันนะชาดิโนตาบกนังกอนตอนตรสิบ้าเฮ้ยเนี่ยซึ่งพุทธองค์ลายกางลายบนี่บางไอ้บางใช้ทั้งกะเจ้าซึ่งมาซาบรอจอตัวดาบิโอนะซึ่งมาซาสมมติทั้งกะทุ่งดาบิโนซึ่งสมมติทั้งไขมานังทึงฮันนางลังทึงก็ซึ่งพุทธองค์เสียนังสิไหนก็บอกมึงน่าจะคุลมึงยาพาร์ตาบอกทีนี้จะกอกสลายมันนี่จอดที่อังอรนไปแล้วข้าจอดตัวคุลมไปแค่